आसामाव रैखाथि बिफाननि गोख्रों नायबिजिरनायजों सासेनि उनाव सासे गिख्रंथाव इन्टारनेशनेल उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरखौ हमगासिनो। गवालपारा जिल्लायाव सानै इन्टारनेशनेल उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमदों। थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसामाव इन्टारनेशनेल उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय आरो हाबना थाफैनायखौ खौरां मोनगासिनो दं। खौरां मोननाय लोगो लोगो रैखाथि बिफानाबो संदाननानै सासेनि उनाव सासे हमगासिनो दं। बेबायदिनो गवालपारा जिल्लायाव आसाम पुलिसआ गोख्रों नायबिजिरनायजों गिख्रंथाव इन्टारनेशनेल उदखारि हानजाजों सोमोन्दो थानाय सानै सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरनि मुङा आब्दुस साबाहन आरो जलालुद्दिन। हमजानाय सुबुंफोरखौ गिख्रंथाव उदखारि हानजा अल-कायदा आरो आनसरल बांला टीम ABT जों सोमोन्दो थानाय होननानै मिथिहोनाय जादों। मख'जाथावदि हमजानाय सुबुंफोरनि बांलादेशनि फिरफिलाबो बोखांनानै मोनफानाय जादों। पुलिसनि मिथिहोनाय बादिब्ला हमजानाय सानै सुबुङा उदखारि हानजाफोरखौ थानाय जानायनि थाखाय सुबिदा एबा जायगा होयोमोन आरो ओनसोलाव थानानै ओनसोलनि लाइमोनफोरखौबो उदखारि हानजानि हाबा मावबोनोबो थुलुंगा होयोमोन। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360